दुमफाव थुदोब्रा आंजों थांफानो है नोंजोंलाय बहा थांफानांगौ जाखो आंलाय आथिमंगलाव ब्रा आथिमंगलाव आतमंगल ना आथिमंगल ना मा मंगल होनो बेयाव हिनजावनि न'आव थांनांगौनोलै बेयाव हौवा गोदानजों हिनजाव गोदानजों सेंग्रा सिख्ला थांफायोनो माथो बेनिखायनो नोंखौ लिंदोंब्रा दुमफाव थुदोब्रा दुमफाव है आं लाजियोहाय आं आथिमंगलाव थांफेराखै एबार ओंखारदोब्रा एबार थुब्रा दुमफाव खोनानो मोनदों जायनो हिनजाव गोदानजों हौवा गोदानजों थाफायोनो बिसोरनानो नेक्स्ट हाबा जानाङोनो आयु नंगौ नङासै नंगौनो माथो गोदोनि आबै आबौमोनासो बिदि बुंसोलायो हाबा जानांगौबा जादोब्रा आथिमंगलावल' ओंखारफादोब्रा आंजों है सन्थला आं थांफानो हानाय नङाहाय आंहा अमाया गोमानानै दङ अमा नायग्रोनांगौ आंहा लिंबाबो मोनाब्रा आंबा ओंखारो गावसोरनि खामानियाव थिनबानो मावो आङो बिदि नङाहाय मा टाइम थोआ होनबाय आंहाबो बिजनेस गोदानथारलै दिनैसो फार्स्ट टाइम थम थम सलायदों गाबोननो बन्द लाबा मा जानांगौब्रा दसथे ओइ सन्थला सोरखौबा लिंलांनोहाय मा आं अमा गोमादोंहाय आरो आं बेफोराव थांफेराखै दानो मानसिफोरा आंखौ लोदो बुसावबो होनगोन ओरैबा हौवा गोदानजों हिनजाव गोदानजों थाफाग्राफोरखौ एदावसोयोनो माथो आथिमंगलायाव बे हले नंगौलै आंबो जि एदाव जाबायब्रा अमा राजा सुवादनि आथिमंगलायाव दे सन्थला सोरखौबा लिंना लांदो दे सोरखौ मोननोब्रा ओइ थम थम थाथ'र' फै गाखोफै आयु सन्थला दाउसो देलाय आया मा जाखो गाखोफैदोब्रा सन्थला थानायावलाय बोरै गाखोनांगौ जाखो आंलाय है फै गाखोफैब्रा है दाउसो देलाय फै गाखोफै माखौ लाजिखोब्रा जों गोजाजो फै गाखोफै सन्थला नोंनि खोथाखौलाय बोरै दानगारनो आंलाय हा बबेनिफ्रायथो फैखो दाउसो देलाय बादुला बादुलि सेन्टाराव थांदोंमोन आङो मा लायनो थांदोंमोन गोसोनि बेरामखौ बोरै फाहामनो हायो बेनिनो मुलि नागिरलांदोंमोन आं ओमफ्रायलाय मुलिखौ मोनबायना मोनाखै मुलिखौनो दासिमबो दिहुनाखैनो बेनिखायनो मोनबोआसै आङो सिनायबाय थाबायलै मेगनानो गहां जालायनाय लाजिबायलै आं बामब्र लाखिदो दे मोनफैबाय आंना बेसेबां जाखो फैसायालाय है नोंनिफ्रायलाय मानो नांगौब्रा आयु बिजनेस खालामनायानो बिदि जाबाय बमब्र फैसा लालाया मा सिनाखि मा न'खरनिहाय बिजनेस इज बिजनेस फालांगि इज फालांगि जेरावबो मुलाम्फाल' नागिरनांगौ जाम्बालाय नंगौथ' आरो हाफां सैथो खोथाखौनो बुंदों नों आं सिनाखिनिफ्राय लानो लाजियोलै बिदिबालाय नोंनि बिजनेसा थैनो बारा गोबाव लानाय नङा साबैसे सिनाखि मानसिनिफ्रायलाय फैसा लायालासेनो थानो नोंलाय सिनाखि मानसिफोरालाय ओरैनो फ्रियाव मोननो लुबैखायो बिदि होननानै नों दिनै हगारदाव गाबोन हगारदाव हगारना लाबा नोंनि बिजनेसा गाबोननो थैगोन थ' आरो बिजनेसफोराव रावखौबो हेगार जाया थाइसे थाइनैखौनो हिसाब लानांगौ अब्लासो जागोन दा ना फैसाया हापां नोंलाय बहाथो थांनो नागिरदों आङो सोनाबथिंजायसो थांनो नागिरदों एसे खामानि दङ नोंलाय बहानिफ्रायथो फैखो अमाखौ खबर लाहैदोंमोन आं नोंनो अमा आदि हरनायाबोथ' थैबाय आरो हांग्रि मोनदिनो हरनायाबो गैला बेखौनो खबर लाहैदोंमोन आं बाबा हले थफिरामखौ मोनबाथाय उनगोन आं मस्ला बायदि फिसनो बेसे राजि रागा जों बेहाय दुमफावा दे गाखोदो सन्थला नोंलाय बबेनिफ्रायथो फैखो आथिमंगलानि बाजार खालामहैदोंमोनलै आं बोरो बाजारालाय माथो दङाखैनो बोरो बुस्थुफोरा गोजौआव दोनदोंलै गोजौआव ओमफ्राय दसथे गाबोन आथिमंगलायाव आंजों थांफानो थांनोथ' हागौमोनहाय गथ'फोराबो जि थालिर बिफां देरनाय बायदि देरथारदों गाबोन स्कुलाव नाम लगायहैनो नागिरदों आङो आं हानाय नङाहाय गाबोन थांनो आंनि खामानियावलाय मा रावखौबो मोनाब्रा देलाय बेखौ लांफा दाउस्रि देलायखौ लांफाना औथ' आरो दाउस्रि देलायखौ लांफा जायोथ' दाउस्रि देलाय नोंहाथ' गाबोन खामानि गैखाया दा आं लाजियोहाय मा लाजि नामा थांफा सन्थला लिंबासो थांगोन आं सन्थला मा सानबाय थाखो लांदो आरो बेखौनो दाउस्रि देलायखौ रावखौबो मोनाबालाय दाउस्रि देलायखौनो लांफानांसिगोन आरो ओमफ्राय हौवासाखौ थफिरामखौनो लांदोलै नों गिलां थफिरामखौ बेनाव पिस्तल दंलै दाय गैया मा गैया बहाथो गावनो बेलाय लानांबा बेखौनो थफिरामखौनो नायनोसै अब्लालाय दे दाउस्रि देलाय गाबोन फुङावनो ओंखार दे जागोन दे दसथे दाबो उन्दुआखै नामालै उन्दुनोनो ओंखाराखै आरो नोंबो बहाय एसेबां गोबाव जायामोन
एसे बाजार खालामहैदोंमोनलै गाबोन आठमंगला ना मा मंगला होनो बेयाव थांनो औथ' आरो बावदोंसो आंबो दे अब्लालाय थाब उन्दुदो गाबोनलाय सोर सोर थांफागोन जोंजों सन्थला दाउसो देलायखौ लोगो लादोंलै थ'फेरा मा थांबाय ना थांबायाथाय बेखौ खेबसे खबर लानांसिगोन आच्छा दे होमबालाय ओमफ्राय सन्थला दिनैलाय जौ लाबोआसै नोङो जौखौथ' लाबोआसैना आं दिनै है आं लोंनो लुगैदोंमोन मा होनखोलाय दस्ति जौ लोंनो लुगैदों औ जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ ना नोंनो बुङो माथो जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ होननानै आंलाय जिउआवलाय बेसेबां दुखु लाबाय थाबावनो आरो गोसोआव बेनिखायनो दुखुफोरखौ बावगारनो सानदों आं जागोन दे दस्ति उनाव लाबोगोन आं दस्तियालाय जौ फाग्लिसो जासिगोन नामाब्रा दस्ति उन्दुदो दे ला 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 आयु खुगाखौनो एसेबां गिदिर सिबाय मैदेरानो हाबसिगोन ओमफ्राय माबेलाय गिलु बालु मा ड्रेस गानदों नों मा ड्रेस गानदों बोरो नोंनि आखाइ आथिङा बहा गोमाजोबखो फैनो गोनां फिल्मनि थाखायसो रिहार्सेल खालामबाय थादों दा आंलाय बे ड्रेसखौनो गाननांगौ आङो सैमा नालाय बे सैमानि ड्रेसखौ गाननानै सैमा फाग्लिनि रल खालामनांगौ आं आया नों साला रुवाथिनि रल लाबाबो जागौमोन ना मा सैमा फाग्लिनि रल लालाबायखो नोंलाय मालाय फिल्माव गासिबो रलखौ मोनजोब्बाय गासिबाबो एक्टर एक्ट्रेस गुन्दा गुन्दी दाहोना रुवाथि आंनि थाखायसो गैलामोन डाइरेक्टरा अननानै आंनो सैमा फाग्लिनि रलखौ होनायखायसो ओरैबायदि खर'आव एम्फौ हाबबायना नोंना ओरैबायदि एक्ट्रेस जानो लुगैथारबाय नों ओरैबायदि फिल्माव खामानि मावनो लुगैथारबाय नों हांग्रोमोनदि मादिहाय एक्ट्रेस मानसिफोरखौल' सिनायसै थाबनो मानसिफोरा बेलेगफोरखौ सिनायानो बेनिखायनो आंबो एक्ट्रेस जानोसै नायबाय थादों आयमा रोंलालां बे मानसि सासेखौ रोंला आयौ आंनि खोमा फर्दायासो जिजोबसिगोन दै नोंनि सैमा फाग्लिनि गाबख्रावनाय रलखौ खोनानानै जानला मानला बेफोरबायदि रलखौ खालामनो हाया मिथिबाय आं खायसे हादों ओंखाम जानो मा जाखो आया नुबाय नोमानि आखलखौ मा ड्रेसलै आयै बियो लांनो गोनांलाय सैमानि खसाब आबासना आङो प्रेक्टिस खालामगासिनो नोंहा नोमाया एक्ट्रेस जासिगोन ना लाजिसिं न' माखौ लाजिलाबायनांगौ जाखो आंखौ सैमा फाग्लिनि फिसाला संगोरलै लाजिबाय आइखौ लाजिबाय आं एमाव बेथा आंनाथ' लाजिनानै गन्थंआनो गोमाजोबना थाबाय बहाबासो खारबाय आंना गन्थंआनो ओरैबायदि जाथारदों नोंना नोमाया एक्ट्रेस जानो लुगैनाया आयौ ओइ हांग्रिमादि नोंनि बे सैमा फाग्लिनि रलखौ नों दिनैनो दानो गारनांगौ मिथिबाय मा मेगन सादों नामा लाजिदोंसैलै आं बेयाव खसाब गानलायनानै सैमानि रल खालामग्रा बियो आंनि फिल्मावनो देनां नोंखौ एक्ट्रेस लागोन जागोनथ' नोंनि खोथाखौ मानिया माथो आं लाजिबाय आं नोंसोर मा बुंबाय था थेवबो आं एक्ट्रेस जानोसो गारगोन आं बे मा खालामबाय थालै बे मोखांखौ बिदि नुजागोन नामा नों बिदि नुजागोन नों फिल्माव मोखाङाबो सैमानि खसाब थागोन आरोहाय आङो खर'निखौ गानथ'वाखैना गोदनासिमल'सो गानदों दा बेनिफ्राय आंनि मोखांखौथ' नुवाना माखौथ' लाजिदों नोंसोरलाय मोखांखौ नुगोन सानदों नामा आंनिखौ नोंजों रायलायबाय थानो टाइम गैला आंहा मालाय एक्ट्रेस जानो नागिरनायखौ हेंथा मा दाबो रावबो मोनफैयाब्रा सोरखौथ' लिंहरनाय नोंलाय दाउसो देलाया फैगोन होननानै बुंदोंमोन ओमफ्राय थ'फिरामखौ मेसेज खालामदोंमोनलै आङो मेसेजखौबो नायदोंमोन नायासै दै साला बुरबेगा गोबाव जाथारसिगोन माथो थांगौमानि मोनाहैलाय लांसिगोनसो बे सालाफ्रा मानो दाबो फैयाखैब्रा नै दाउसो देलायाबो सफैबाय साला बे थ'फिरामासो दाबो सफैलाब्रा खेबसे फन खालामहर फन खालामबाय दङलै आं फुंनिफ्रायनो सुइच अफसो माथो बे थ'फिराम टपिक गेल्लाखौ मैयानो मेसेज खालामथारदोंमोनलां दिनैबा हले गावगोन गावफुंजोबगोन गावलाजोबगोन गावग्लुंजोबगोन आं दिनैबा हले सासेखौबो दोनां थ'फिराम हामालै मा एसे गरमब्रा नोंलाय मानसियालाय रागा जोंदों आं दाउखाफोरखौ सोर दाउखालाय बेलाय फारौ जाग्रा दाउखाफ्रा जोंनि बर'फोरखौ बोरै गादबना दोननो नागिरदों बेनिखायनो रागा जोंनाय फैदोंलै आंनाव बोराबनाय फैदों गोसोआव बोरनाय फैदों दुखु मोनदों गोसो खामग्लिदों थेवबो बेबायदि गावला दा खालामहाय थ'फिराम जोंलाय लांलां साला सानफा एफा बारायगासिनो दङलै बेफोरबायदि जाथाया आं रोंला थ'फिराम एसे थान्दा
दालाय मानसिया थान्दा जानानै एसे दिमागफोरखौ मेलेमफोरखौ बाहायलै बिदि गरम गरमबा जानो नङालै टुपिराम आच्छा बेफोरखौ बादो नोंसोरलाय बहाथो थांनो ओंखारदों नोंखौ आं मैया मेसेज खालामनायखौ नायासै होमबा आठमंगलाव थांनो फै होननानै नोंखौ लिंहरलायनाया आंखौ माला मेसेज खालामनायब्रा नोंलाय मेसेज हरदोंब्रा आं नोंनो टुपिराम नायलाय मबाइलाव माथो होनोब्रा दुखुथिया जिउ मेसेजफोरानो रावनिबो फैया नालाय बेनिखायनो मेसेजखौनो नायनो बावो आं सोरबा फन खालामनानै खोन्थाहरबासो मेसेजखौ नायनो रोंगौ आं औब्रा फेसबुकनि मेसेन्जारावबो मेसेज फैया वाट्सएपआवबो मेसेज फैया बे मासो सोंथेजोब्बाय आंनि वाट्सएप मेसेन्जारफोरा एन्ड्रइडसो बाहा लाजोब्बाय बेनिखायनो आं नायालै वाट्सएपआवबो हाबा फेसबुक मेसेन्जारावबो हाबखाया आङो मेसेज फैखाया नालाय डाइरेक्ट कल खालामनांगौब्रा नैबे टपिरामनि मबाइलाव डाइरेक्ट फन खालामनांगौ मेसेजजों सोलिथारालै थौ आठमंगलाव थांफानो जोंजों थोद थाङालां ना लासिंसिं आठमंगलाव थांनो लिङोब्रा थोद बोरायद्रायबाय आं बेफोराव थांनो समाया थौब्रा टपिराम सासेसो सिख्ला लोगो मोनबाय बायनो हागौ ना थौब्रा आठमंगलाव थांफानो एसे बैसोआ बारा जाद्रायबाय नामा आंना थौनोबा थौहाय बारा गोबाव खालामबाय थानाङा बेवहाय थौदोलै टपिराम दसदे थौदो है लाजिलै आङो बैसोआ बारा जाद्रायबायदां आंना सेंग्रा बोराय होननानै आंखौ एदावबालाय नोंखौलाय सोरथो एदावनोब्रा एदावालै एदावथोलाय नैबे टपिरामखौ बोरै एदावो उरायजोबखागोन आं मासे गरमब्रा नंनायनि नङिनि ओरैनोबा दुमफावआ नोंखौ नागिरखादोंलै दुमफावनि रागाखौथ' मिन्थिखायो नोङो नोंनि सैमा टमिया दुमफावनि अमाखौ अरथारजोब्बायनो नोंखौ नागिरगासिनो दङ दंफांनि अमाखौ अरथारबाय थौ जोंजों थौफा नङाबा दुमफावआ गारनाय नङा नोंखौ नै बेखौ नुबानो गिना खारगोन बेबो आंखौ ओइ टपिराम नैबे पस्टारखौ दोनखोमादोब्रा टपिराम अन्नानै आंनि आठमंगलाव थौफादो आरो लोगोसे खर'फोरखौबो एसे गुसु खालामदो आरो पिस्तलफोरखौबो दोनखोमादो नै बिदि गोदै बुंबानो गलिलै आंना गोसोआ बांद्राय गोदै बुंनाङालै हिनजाव मानसिफ्रा गोदै बुंबा गोसोफोरा एसे थाब थाब गलिनो नागिरोलै साला थौदो थौदो होमबालाय